गोबावनि उनाव दिनैसो भुटानाव बेरायनो फैदों खाथिबाबो न'सुंजों नांजाबनायबाबो जोङो हाया आरोना मानो होनबोला माबा माबि होनांगौ जायोना गेटआव बेनि थाखायनो बानानै हायामोन आरो जोङो दिनै हायदों माहाबा मन्दिर दोङोनो बे मन्दिरखौ नायहैनो जों बिराद गोबाव जाबाय सोलायजोब्बाय जायगाफ्रानो सिगांनि बायदि गैला मोनसेबो बे फाग्लिया जेरावबो सिनाय मोननाय दोङो मानसियानो थिग नङा फाख्रि नङा दख'नाखौ फाख्रि गानदों नाबि हमदों जोंनिया मा लिरगा देलै आमजान बुनबुय बिलाइखौ बोरमाया जायो माथो न' बिराद जागोन आंहा बुंगोन दुकाननि बिबारनिया बियो भुटाननि स्कुल इथिं भुटाननि स्कुल बेयाव नै दीदी यहाँ अंदर जा सकता है सकता है नहीं सकता है हाँ देखा सकता है अच्छे से बोलिए ना हम सिर्फ देख के आएगा शुक्रिया मोजां थारलै देखने के लिए जाएगा ना स्कूल बहुत दिन से आप पे ना लोगोफोर भुटान नि फोटो लागोन फोटोखौ दायोला मोजांथार कम्पाउन्डआ स्टूडेंट ना भुटान का नहीं ना तुम लोग हॉस्टल में बैठे हॉस्टल तो नहीं ना बहुत अच्छा है भूटान का स्कूल देखिए गाइस लोग देखो और देखने से लाइक करो सोनिया को जायो लोगोफोर भुटाननि स्कुल बियो नाय ओरैबायदि मोजां माने जोङो दिनैसो हाबफैफेरदों आरो सिगाङाव हायबाबो जोङो हाबफेराखैमोन नायदो माबायदि आं नोंथांमोननो खिथिलांबाय थागोन मा दोङो आंखौ नुनाय खालामदो हाबनो होआ जालायबावदों नै फुला मा सिनो बरिया बेलेगसो न' स्कुला बेयावबो दङ हनै बैथिंबो बेयावबो दोङो मा रुम बेफोरखौथ' जों बुंनो हाला खिन्थु बिथिंबो दोङो एथिं दै मोनो हनै दै लायसिना जाबाय ओइ स्कुल बास लायो गथ'फोरखौ बिसोरखौ दै लाबोनायखौ Kuno tidak kayak apa nih? Acu. Ya, kami juga pasti dulu. Classroom, ya, kalau kelas section juga. Kelas 2B, kelas TPA. TPA ni meaning apa? Mau bisa sebut siapa ada? Ay, nak berdeng lagi ni, ay. Wah. Be yourself, everyone else is already there. Ay, nak berdeng lagi ni. Ay, nak berdeng lagi. Masih moजां बोरै नुदों दा भुटाननि आयनायाव एसे नायना थांनांगौ र' मोखांफोरा बाहाय साफा जायो खोमा नायदो गादावरि आयनाबो दंलायो नै आयना दोङो बियो क्लास रुम बेयाव मा दोङो होनै क्लास BPA नि मिनिङा मा मिथिला आरो बेयाव क्लास 1A बियो क्लास
समान समाननि जागोन क्लास आरो 1 सेक्सन 8 आं सेक्सन जानो हागौ ना बिसोरनि भाषासो बिदिनो एसे बेयावनो लांदों दै गथ'फ्रा बेनिफ्राय दै लांदों आरो मामिजी बाल साल सब खोल गया बेयाव दै लाङो मोखां सुनसै मोखां सुनसै भुटाननि दैजों मोखां सुनसै बेबो भुटाननि सिङाव स्कुल सिङाव फैनानै मोखां सुनसै आरो ओरैबायदि बरिया नों सुवा आं सुवा देलायना होनायफोरखौ मा सुनो बे मेकआप लाग्राफोरा मोखां सुनो दम गैया मिथिगौ ना लोगोफोर जोंहा मेकआप गैया नालाय जेराव बेयाव मोखां सुनो हायो दुगैनो हायो जोङो ओरै फुगारजोबनो हायो मेकआप होनो हायो जोंहा मेकआप गैया नालाय जों जेराव मेराव सुनो हालाबायो आंहा मेकआप गैया नालाय फुगारदो आङो मेकआप गैयाबा सु ना बे गुदिबो गारायलांबायलै केमेरा दोंबाथाय गैलासो ओरैबायदि मोजां समायना आरोना लोगोफोर नै भुटाननि स्कुलखौ जों दिनैसो हायनानै नुफैदों बेबायदि आइयाव गथ'फोरा बैयाव गेलेदों हनै बेयाव प्लेग्राउन्ड दं आरो बैयाव बिबारा बारदों हनै बरिया गोजा गोजा आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा ओरैबायदि मोजां ना लोगोफोर गित खननानै हाग्रायाव उन्दुलांफैनो गोसो जायो नों जायाखै फाग्लि दंफां नङा माबा मोनसे बेलेग दंफांसो बियो खदम दंफां मिथिया मा दंफांथाय दंफाङाथ' मोजां लोगोफोर भुटाननिया ओरैबायदि गोदोर मन्दिर बानायदों बिसोरनिया नायनोबाथाय आं थिनो मालाबा सोरबाफोर नायनोबा फैनो हागोन बेयाव हाबाबो होयो मालाबा नोंसोरो सोरबाफोर फैनोबा नायनो लुगैदोंबा फैनो हागोन बे मन्दिरखौ बनायहांबाय थादों हनै कमप्लिट जाथ'वाखै जि गोदोर बारा ओरैबायदि गोदोरथ' होनथावजाया जेनेबा गोदोरानो जथेस्थ' बिथांमोननि थाखाय माने बिसोरहा बारा एसेबां मानसिबो गैखाया नालाय बानायबाय थादों कमप्लिट जाथ'वाखै आरो सिगाङावहा बेयाव मन्दिर फिसा दोङोमोन बैखिनियाव दाथ' गैथ'ला नै बे मन्दिरावहा हाबाबो होयोमोन आरो बेयाव जोंनि गाहायनियाबो बिया लाफायोमोन दा माथो न' जोंनि गाहायनि मानसिफोराबो गोसो थोलायनायफोरा बेयाव हायनानै बिया खालामना लाफायोमोन सिरि सिरिहै सिखाव महरै बिमा बिफा मिथिया बिया खालामफायोमोन टाइल्स खावना लांफायनो हागोन आं हायनो मोनाबा खावगौमोननो नै सिखावा आङो नैखौ टाइल्सखौ सिन्थाय खावनो ओंखारो जागौमोन जथेस्थ' मोनथामानो रुम मोनसेयाव जाहैखागोन ने मेरलाराम नाथुराम गरसे हाबा मावग्राफोरा जोंनिसो हाबा मावग्राफोरा जोंनि गाहायनिसो इन्डिया पाकिस्तान चलो रे हनै जुमानैनो सिनाय मोननाय ओंखारलायबाय दा थांसै लोगोफोर जोङो मन्दिरावबो दासो बनायहांबाय थादोंथ' जिरायनो जायगा गैया थांसै जों एबाराव न'नि फारसे